তোর বনন সুবানা বইনো হামজাক रामशंकर बिसि रिभिसिं खालायजाक डेभेलपाराव बरम गोनां सुनिल देबबर्मानि नग्न तांग्रिनानि बागै जिनि सिमना YTF बदलरक बाय कै दलखाय मिलिलायनो तिनि बिनि नग्न तांलाय दङ कै बिनि मकलरकबो हामिया खुनजुरकबो हामिया कै ते बिनि लगी संबो कुरिखा कै बिनि केबो कुरिनि बागै जों जत जिनि YTF मिलिलाय तिनि ओ डेभेलपाराव बिनि नग तांलाय दङ खोनाखाय कमप्लिट नङै ओंखाय जों साइमानो जे बिनि कोनो बाटारबो गैयाखौ गाबोनि बेबस्थारबो जों खायरि दङ ते नक बखनानै बिसिं कमप्लिट नङै ते बिनि नखलारबो जोंनि YTF रबो तिनि साफ खायलायजाक खोनाबोते परिष्कार खाय जों बनो रिउरिने ओ निउ इयार नि कायसा गिफ्ट हिसाबै खरसा बरक सुजायां तमजाराव चिनि बुवाग्रानि वारियर्स चिनि बुवाग्रा जेहेतु जत लोकरनो सुबानानि बागै जोंनो याप्रिसिएट हिन साजागबा जों आबन बागै बनो खाबाय खुबाय तिनि सुबालाय दङता हामबाय।